मास मोनथाम बायदि जाबायमोन गाइसमोन एसे गाज्रि जानानै गोदान बिल्डिं लुखोगासिनो दंलै सान्तिपुरावबो मालदार बांहांबाय सफैबाय गाइस नै सफैबाय लोगोफोर जानोसै चिकेन पकरा। हेल' एभ्रिवान, वेलकाम बेक टु माय चेनेल। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ, आंबो मोजाङैनो दङ। ब्लग भिडिअ बानायो आङो बिराद गोबाव जाबायमोन, दिनैसो ब्लग भिडिअ बानायनो सम मोनफिनदों। दिनैहाय जोङो सान्तिपुराव थांनो ओंखारदों। बेहाय जों ओरैनो बेरायनो थांगोन, लोगोसे गारिबो बानायनांगौ। दायो जोङो थांनो ओंखारबाय, नोंथांमोनाबो आंजों लोगोसे भिडिअखौ नायलांबाय थादो। दायो जोङो गारि गेरेजाव सफैबाय लोगोफोर। दा मबिल चेन्ज खालामनो नागिरदों जों गारि गेरेजावनो। नों बेयाव जिरायदो दसे। मास मोनथाम बायदि जाबायमोन गाइसमोन एसे गाज्रि जानानै एसे थाब चेन्ज खालामनो हानांगौ, अब्ला बाइकआ मोजां थायो, इन्जिना। दायो दसे जिरायबाय जों गाइसमोन। आंजों लोगोसे केमेरामेन दं जोंहा। मबिल हगासिनो दङ, बिनि उनाव मबिलखौ सोखांब्ला दानदिसे बेरायनोसै गाइसमोन। बिराद गरम लोगोफोर, सान्दुं गोसा गरमनो जिरायनानै दङ। जेबो जायाखै। मालाबो नै मा दोननो लादोंमोन बे गाज्रिखौ? खामफ्लाय बानायगोन खामफ्लाय 10टा 12टा जानो हागौ आरो बेनो 50 थाखानि लाबाय। उनाव बाहायनो हागोन दे। गोदान बिल्डिं लुखोगासिनो दंलै सान्तिपुरावबो मालदार बांहांबाय। मा बानायगोनथाय नै बेहाय। मबिल सोबाय नै दायो।
Jangan ini mana itu ya? Tasuk kawan gue nih, dan rumah para tamu Shantipur. Tamu kawan gue, garam masakan ini juga, kemudian garam masakan ini. Gimana juga jeruk pera ini ya, ini gimana ini? Kayu gambar. Mate, mate. Teh sandal apa lah? Oh. Tiga nangan deh. Di sini bagang kan itu menengah. Daun aja, guys. Mantap ini, biasa dong nih, jabwbai. Chicken pakora जानो नेदों जों guys मा chicken pakora order खालामबाय दासिमबो जायानो जानो नेगासिनो fast food गौतम fast food होननाय मा आइटेमफोर दङ बेखौ दंजोबो सोरबाफोर सान्तिपुराव बेरायफैयोब्ला नै बिथांनि दखानाव हाबनानै जानो हागोन आइटेमा बेहायनो दंजोबखायो guys सफैबाय guys नै सफैबाय लोगोफोर जानोसै चिकेन पक'रा मानि सुप जाखो जानोसै guys जागोन nih Mira, bisa semua. Biar mira bisa semua. Kalau bisa, jabwbai. Mau. Jangan sekarang Pakora ya. Mana menunggu. Bilahan harga ya. Besok di sini karena ini yang harus saya. Harga tabazannya berat sekali saya. Kita guys. Zakambai jangan ilang. Zakan ini betul betul.
दायो जाखांबाय जोङो गायसबाय दा न'आव थांनोसै गासिबो खामानिया जाजोब्बाय दा जोङो न' फारसे थांनोसै बिदिब्ला भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार खालामनानै आरो लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै